मानगोनां रायजोफोर प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ अर्थात बिटिआर सरकारा एकर्डआव लिरनानै लाबोनाय रग' लिरनानै लाबोखानाय साख्रिखौनो बिथांमोना होनो हायाखै आरो दिनै कम्पानियाव 10,000 18,000 जन सुबुंनो साख्रि होनो बिथांमोना खोथा बुंदों। बाथ्राया बेसेबां अजन गोनां दिनैनि समाव रायजो राजाफ्रा सुनायनि सम सफैबाय। एकर्डआव लिरनानै लाबोखानाय रेलवे कच फेक्टरिखौनो बिथांमोना बानायनायनि थाम-थिम थियारि जानो हायाखै आरो बेखौ गायसननायनि थाखाय जेबो माबा मोनसे बेबस्था गैया। दिनै बिनि सोलायै नांजा आदानि कम्पानिनिफ्रायसो पावार प्रजेक्टखौ गायसननो थाखाय बिथांमोना नारा-नाथा नाजादों। एकर्डआव लिरनानै लाबोखानाय कम्पानिखौनो गायसनमोन, बेवहाय रायजो राजाफ्रा जेबो अबजेक्सन गैयामोन। नाथाय दिनै रायजो राजाफोरनि फारसे अनखांनाय गैयालासे बिथांमोना बिथांमोननि जेनोखि राइट्सखौसो सिज खालामनानै बेफोरबायदि कम्पानि गायसननो आरो साख्रिनि प्रल'भन होनाया बिटिआर गभर्नमेन्टनि वान अफ द मोस्ट मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि बियो। दिनै आसाम गभर्नमेन्टखौ नायदो नोंथांमोना उइदाउट नटिफिकेसन जों गनायनो हाया, नाथाय जों बाय टेलिफन खोनानो मोन्दों जे 60टा गामिखौ बिटिआरआव सोसनबाय होननानै। नाथाय बे 60टा गामिखौ बिटिआरआव सोसननायनि सोलायै बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ जों ट्राइबेलफोरनि हाखौ 3600 बिगाखौ बिनि बदलै लानो नागिरदों नामा? टारगेटआ फारसेथिं होदों, फारसेथिं बांसिन लांदों। जों गासैबो रायजो राजा दैदेनगिरि इयुन जोलैया बेफोरखौ नोजोर होनायनि सम सफैबाय। दिनैनि भिडिअ'आव बिनि सोमोन्दै दामाखा सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दङ। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना फोरमान मोनगोन बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ गोरोन्थिनि सायाव गोरोन्थिनि सायाव गोरोन्थि मावलांगासिनो दं। खोथायाव बुङो रायजो राजाफोरनि मोजां हाबा मावनाय, नाथाय बिथांमोना रायजो राजाफोरखौ मेगनाव मोदै सख'नानैसो खामानि मावगासिनो दं। थ' बेखौ सावरायनायनि सिगां मोनसे खोथाखौ आङो सावरायथारनांगौ, साफ्रोमबो ससियेल मिडिया क्रिएटरफ्रा बे खोथाखौ सावरायथारनांगौ दं होननानै आं सानो आरो फोथायो जे UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों जाय सुबुंफ्रा सोरबा सासेनि सायाव आथोना सारेनाबो कन्ट्रिबिउसन गैया, बैसोर बिथांमोननि सायाव रायज्लायनो जेबो मोन्थाय गैया। ससियेल मिडियायाव बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा। बे खोथाखौ लानानै बिराद गिदिर सावरायनांगौ दङ। UPPLनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बे खोथाखौ बुङो। दा खोथाया जाहैबाय मा, नोंथांनि सायाव सोरबा सासे UPPL दैदेनगिरिनि सायाव क्रिटिसाइज खालामनो पार्सनेलि रावबो थाङाखै। पार्सनेलि क्रिटिसाइज करार कारणे आमि जोआ नाय। नोंथाङा मोनसे दायथ' मोनबाय, पलिटिकेल एंगेलजों फैबाय बा बबेबा मोनसे अर्गानाइजेसननि गिदिर दायथ' लाबाय, बे खेथ्रआवसो रायजो राजानि हाबा मावनायावसो बुंनांगौ थायो। नाथाय नोंथाङा बेफोरखौ गारनानै जनसाधारन सुबुंफोरबादि साख्रि बाख्रि माबा मोनसे धोन सम्पति बिजनेस मावनानै सोलियोब्ला बेफोराव बुंनांगौ जेबो थाया। नाथाय नोंथांमोना साफा गिलिर बिबान, नोंथांमोननि सायाव इयुन जोलैया सोनारो, बेनिखायनो माखासे खामानि मावनायाव मिस्टेक जायोब्ला बेखौ बुङो। UPPLना BPFखौ, BPFना UPPLखौ बुङो, सोरबा BJPना BPFखौ, सोरबा UPPLना BJPखौ बुंगोन। बेवहाय इसिबां खर' सानांगौ खोथा गैया। आरो बाथ्राया जाहैबाय UPPLनिखौबो गासिबो दैदेनगिरिखौ रावबो बुंनो थाङा। हकल' UPPL दलद कर्मी नेता आमि खबर जोआ नाय। किसुमान माखासे दैदेनगिरिफोरखौ बुंनांगौ जायो। खारना जाहैबाय, फर एन एग्जाम्पल, नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर बिबान लानानै फैबाय, बेनिफ्राय राजनितिकआव हाबबाय। दुलाराय बर' फरायसा आफादाव नेतृत्व लानाय समावबो नोंथांखौ रायजो राजा हिसाबै बिराद मदद खालामबोबाय आरो नोंथाङा रायजो राजानि खामानि मावनो लिडार जाबाय आरो रायजो राजानि मान सन्मान होनाय आरो रायजो राजानि सापर्ट होनायाव नोंथाङा लिडार जाबाय। बे रायजो राजानि थाखाय प्रतिनिधि जानाय सासे दैदेनगिरिखौ रायजो राजाया मानो बुंनो मोन्थाय गैया? आरो बिराद सेक्रिफाइस खालामबोबाय रायजो राजायाबो, बे हिसाबै बुंनांगौ। बयहाबो मोन्थाय दं, मोन्थाय गैयाखौथ' होननो हाया। नाथाय नोंथांनि सायाव पार्सनेलि आथोना सारेना बेहा कन्ट्रिबिउसन गैया जानो हागौ,
नाथाय हारियाव रायजो हिसाबै BTCआव बड'लेण्डआव साफ्रोमहाबो मोन्थाय दं, बुंनायनिबो मोन्थाय दं। भारत संबिजिरावबो बे रोखा रोखा लिरनाय दङ। बेखौ मोनथिनाया मोजां UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बिदि होननानै जाहा थाहा आङो सोरखौबा दालाल सोरखौबा माबा माबि होननायाव आं सापर्ट गैया। आं बेबादिबो होना पार्सनेलि, आरो सोरबायाबो बेबादि होना। नाथाय माखासे एंगेल स्टेन्डार्ड अफ स्पिचआव बुंनांगौ खोथा थायो। बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्राबो बिथांमोननि साफ्रोमबो जनसाधारन आइ आफा गामि लेभेलाव थाग्रा, ओनसोलाव थाग्रा सुबुंफ्रा, ग्राउन्ड लेभेलाव थाग्रा सुबुंफ्रा साफ्रोमाबो ससियेल मिडिया होनानै नोंथांमोनखौ बखिया, बुङा बा गोरोन्थिखौ सुद्रायना होआ। बिथांमोना गासिबो ससियेल मिडियाआव फैजोबा। बिथांमोना खुगा खुगा रायलायो। सोरबाबा नों आंजों ससियेल मिडियाआव बुंनायनिफ्राय बांसिन रागा जोंनानैसो बुंबावो। सोरबाबा क्रिटिसाइज खालामो, सोरबाबा सुद्रायनो थाखाय खरा होयो, आरो सोरबाबा रागा जोङो। नाथाय बिथांमोना साफ्रोमबो ससियेल मिडियाआव फैजोबनानै बुङा, आरो बिथांमोना ग्राउन्ड लेभेलाव बुंनाय खोथायाबो नोंथांमोननि खोमायाव हाबहैया। दा बेफोर गासिखौबो लानानै सोरबा ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्रा बेफोर गासिबो थुलमुल साबसटेन्सखौ लानानै ससियेल मिडियाआव बुंनाय जायो। दा बेखौनो सोरबा सोरबाया नांनाय बादि मोननानै दुखु मोनो, आरो बेवहाय दुखु मोननानै रागा जोंनानै बोराबनानै थानायनि खुनु मुलाम्फा गैया, सिदा खोथाखा। मानोना ग्राउन्ड लेभेलाव रायजो राजाफोरनि खुगाजों होसिख्रावनाय बुंनाय बेयो गोजौसिम सौहैया। बेखायनो बिथांमोना सोरजोंबा एसे एनै रायलायनानै, आरो जायफोर ससियेल मिडियाआव ओंखारो बिथांमोनाबो ग्राउन्ड रिपर्टफोरखौ लालायनानै माखासे मा रोखोम सोलिदों, आरो बिथांनि हाबा मावनाया रायजोनि नोजोराव हिर' ना जिर' बेफोरखौसो लानानै बुंनाय जायो। स' भिडिअ'आ मोनसे दिगजों थांनांगौआ मोनसे दिगजों फैनानै गोलाव जाबाय। बेनि थाखाय निमाहा हो माय डियर फ्रेन्ड्स। दा खोथाया जाहैबाय नैबे एकर्डआव लिरनानै लाबोखानाय रेलवे कच फेक्टरिखौ बिथांमोना दासिमबो मानो थैयारि खालामनो हायाखै, गायसननो हायाखै? बे एकर्डआव लिरनानै लाबोखानायखौ हरा हसिया दिनै आदानि कम्पानिखौसो गायसननो बोलो होदों, आरो बेवहाय जबनि खोथा। रग' रग' नरेन्द्र मदि बिथां सारा 4,000 जन साख्रि सोबाय होननानै बुंबाय NDP बिथांमोनखौ। एक्स NDP आदा मोना, नाथाय सासेबो साख्रि मोनाखै। बेफोरबादि जासिखानाय, सावरायखानाय ट्रिपल इन्जिन सरकार, लोगोसे एकर्डआव लिरनानै लाबोखानाय जब माखासे इनस्टिटिउसन, बेफोरखौनो दिनै बानायनो हायाखै। आरो गोदानै मोनसे कम्पानि गायसननानै 10,000, 8,000, 18,000 जन सुबुंनोसो साख्रि होनो। আজিলৈকে ৰাইজসকলে BTR গভৰ্ণমেণ্টে দিয়া এটা চাকৰি আপোনালোকে শুনিবলৈ পাইছে নেকি? নাই, আমিতো তেনেকুৱা BTR চৰকাৰে দিয়া চাকৰি আমাৰ অঞ্চলত দেখিবলৈ পোৱা নাই, শুনিবলৈ পোৱা নাই। बे खाथांखा। दिनै बिथांमोना मा सिमां नुहैयो, रायजो राजाफोरखौ मा प्रलोभन होयो, बे बिथांमोननि पलिटिकेल मोनफा मोनफा एजेन्डा। दिनै रैखा खालामग्रा, सुख दुखुआव मोदै पसर हैफाग्रा, सुख दुखुआव दुखु खस्थ'आव मदद हैफाग्रा सुबुंफोरखौसो सावनानै लाग्रोनो थिनोब्ला, अथ'स' गावसोरबो मदद हैनो हायो। औ, पलिटिकेल टारगेट नङा, बेयाव नोङो पार्टि हिसाबै नङा, एज ए हिउमेन बिइं हैनो हायो मदद। नाथाय मदद हैनो नागारै जाय मदद हैग्रा बेखौसो बिथांमोना बिराद बखिनायखौ जों नुनो मोन्दों। एंगेला बबेजों खारदों? पलिटिकेलि सोरखौबा थुनजुलायदों होननानै बिथांमोना आसि थुनानै बुंदों। नाथाय गावसोरखौबो दिनैनि समाव बुंनो बायद' जादों। UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबोथ' ससियेल मिडियानि गेजेरजों पलिटिकेल एम्बिसनखौ बेयाव गायसननो नाजादों, पलिटिकेल टारगेटखौ बेवहाय लाबोदों। बेखौ जों नुनो मोन्दों, बुजिनो मोन्दों। आरो रायजो राजा बिथांमोना सम्पुर्ण सेफटिखौ लानायजों लोगोसे साकरिखौ गेरेन्टि इन रिटेन बिथांमोना बिदों। बेखौल' होदो, बास 6,000 जन मोनमारगोन, बेनि रिटेन डकुमेन्ट्सखौ बेखौल' होदो, बबे बबे पस्टआव बेखौल' होदो। बास, मा होनो रायजो राजाफोर? कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।